First question. यान्डाबु गोरोबथाया माब्ला जादोंमोन? अपसनाव दं 1824 मायथाइयाव, 1857 मायथाइयाव, 1826 मायथाइयाव, 1902 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय C 1826 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन। आसामनि राजथावनिया शिलंनिफ्राय दिसपुर जानाय समाव आसामनि चिफ मिनिस्टारा सोरमोन? अपसनाव दं थारुन गगৈ, गपिनाथ बरदलै, शरत चन्द्र सिन्हा, प्रफुल्ल महन्त। बेनि फिननाया जाहैबाय अपसन नम्बर C शरत चन्द्र सिन्हा। नेक्स्ट कुइसन। रबार्ट ब्रुसआ आसामाव माब्ला साहा बिलाइ संना दिहुनदोंमोन? अपसनाव दं 1876 मायथाइयाव, 1823 मायथाइयाव, 1832 मायथाइयाव, 1837 मायथाइयाव। बेनि एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर B 1823 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन। आहमफोरा आसामाव बेसेबां बोसोर रायजो खुंदोंमोन? अपसनाव दं 460 बोसोर, 500 बोसोर, 600 बोसोर, 680 बोसोर। बेनि फिननाया जाहैबाय 600 बोसोर। नेक्स्ट कुइसन। आसाम गोरोबथाया बेसेबां मायथाइयाव जादोंमोन? अपसनाव दं 15 आगष्ट 1948, 15 आगष्ट 1985, 26 जानुवारि 1985, 1 डिसेम्बर 1990। बेनि गेबें फिननाया जाहैबाय B 15 आगष्ट 1985। नेक्स्ट कुइसन। सोर सासे सासनगिरिखौ सिलाराय होनना मिथिनाय जायो? अपसनाव दं नरनारायण, महामानिक्य, दुर्लभ नारायण, शुक्लध्वज। बिनि गेबें फिननाया जाहैबाय अपसन नम्बर D शुक्लध्वज। नेक्स्ट कुइसन। श्रीमन्त शंकरदेवा सोरनि समाव एक शरण नाम धर्मखौ फोसावदोंमोन? अपसनाव दं भास्कर बर्मन, बिश्वा सिंह, नरनारायण आरो सिलाराय। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर C नरनारायण। नेक्स्ट कुइसन। गोजाम आसामनि गिबि गोजामसिन राजा होनना सोरखौ मिथिनाय जायो? अपसनाव दं नरकासुर, महिरंग दानब, हिरिम्बा आरो श्रीहार्षा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर B महिरंग दानब। नेक्स्ट कुइसन। चुटिया रायजोनि गायसनगिरिया सोर? अपसनाव दं महिपल, सुकाफा, भगदत्त आरो बिरफल। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर D बिरफल। नेक्स्ट कुइसन। कामाख्या मन्दिरखौ सोर गोदानै लुफिनदोंमोन? बेनि राइट अपसनाव दं रुद्र सिंह, भगदत्त, नरनारायण, प्रमत्त सिंह। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर C नरनारायण। नेक्स्ट कुइसन। गिबियाव आसामखौ मा मुङै मिथिनाय जायोमोन? अपसनाव दं गुवाहाटी, चराइदेव, कालियाबार आरो प्रागज्यतिसपुर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर D प्रागज्यतिसपुर। नेक्स्ट कुइसन। आसाम साहित्य सभानि गिबि सावरायमेला बबे जायगायाव जादोंमोन? अपसनाव दं जरहाट, नगाव, गुवाहाटी आरो शिबसागर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर D शिबसागर। नेक्स्ट कुइसन। श्रीमन्त शंकरदेवा बेसेबां मायथाइयाव जोनोम जादोंमोन? अपसनाव दं 1449 मायथाइयाव, 1435 मायथाइयाव, 1452 मायथाइयाव, 1559 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नम्बर A
1449 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन, बर्मन राजफोलेरनि गिबि गायसनगिरिया सोर? अपसनाव दं श्लोक बर्मन, पुष्य बर्मन, महेन्द्र बर्मन आरो भास्कर बर्मन। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार बी, पुष्य बर्मन। नेक्स्ट कुइसन, आहम रायजोनि जोबथा राजथावनिनि मुङा मा? अपसनाव दं रंपुर, डिब्रुगड़, जरहाट आरो शिबसागर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार सी, जरहाट। नेक्स्ट कुइसन, कछारी रायजोनि राजथावनिनि मुङा मा? अपसनाव दं जरहाट, कहिमा, कार्बि आंलं आरो डिमापुर। बेनि राइट एन्सारा जाहैबाय डिमापुर। नेक्स्ट कुइसन, बेसेबां मायथाइयाव माधबदेव नरनारायण मुं मोनदोंमोन? अपसनाव दं 1545 मायथाइयाव, 1540 मायथाइयाव, 1533 मायथाइयाव आरो 1547 मायथाइयाव। बेनि राइट एन्सारा जाहैबाय 1540 मायथाइयाव। नेक्स्ट कुइसन, दान्डि मार्चआव आसामनिफ्राय सोर बाहागो लादोंमोन? अपसनाव दं कनकलता बरुवा, गलाब बरुवा, लीलाधर बरुवा आरो कमलेश्वर सिंहा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार सी, लीलाधर बरुवा। नेक्स्ट कुइसन, आसामनि गिबि मबाइल थियेटारनि मुङा मा? अपसनाव दं आवाहन थियेटार, कहिनुर थियेटार, नटराज थियेटार आरो हांगुल थियेटार। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार बी, कहिनुर थियेटार। नेक्स्ट कुइसन, आसामनि जारिमिनखौ मोनबैसे मुगायाव बोखावनाय जादों? अपसनाव दं मोननै मुगा, मोनथाम मुगा, मोनब्रै मुगा आरो मोनबा मुगा। बेनि राइट एन्सारा जाहैबाय अपसन नाम्बार सी, मोनब्रै मुगा।